हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो आं YouTube चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर आङो दा तामुलपुराव थांनो ओंखारदों आरोना माने आङो फेसबुकनिफ्राय दख'ना गांसे अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय दख'नाया नैयाव जोंनि नैयाव सफैनो गारनानै तामुलपुरावसो सफैबायनो दा ओमफ्राय आंखौ मियायो जोंनि मानसिया कल खालामहरदोंमोन ओमफ्रायथ' दा मिया मोनासो फन हरनायखाय थांनो हायासै ओंखायनो दा दिनै थांनो ओंखारदों आरोना माने एड्रेसखौथ' आङो नै जोंनि नैनिखौनो होदोंमोन मादिबा तामुलपुराव सहैना थाहैखौ मिथिला दा बेखौनो लानो थांनो नामायदो आङो लोगो सासेजों आंजों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो ओमफ्राय थ'दो बिदिब्ला थांबाय थानोसै पार्सेल लानाय जायगायाव सफैबाय जों दा ओमफ्राय पार्सेलखौ लाखांनानै दसे लोगो लाहानि न'आव हाबहैदोंमोन आरोना माने खाथियावनो जानायखाय जोंहा पार्सेल खानाया आलासि जाहै लायनोसै लाखांबाय दख'नाया आलासि जानो थांलायसै दा सफैबाय जों दा लोगो लाहानि न'आव ओमफ्राय मानसियानो न'आव गैया हाथायावसो थांदोंनो दा जोंखौ दसे नेथ'नो होदो आरोना न'आवनो रावबो गैया हास्रि दोनबाय दोङो जों दा ताला मारिना थांदो न'खौ ओमफ्राय दा नेबाय थानोसै जों फैनायखौ दिनै फार्स्ट टाइम फैदो जि नागिर सोङै फैदो जागाबो सिनाया जोंनि गामिनिनो आरोना आंनि फिसानिनो लोगोमोन थेवबो फैफेरनो मोनाखैमोन आंनियाव हाबा जाफैनायनिफ्राय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैदो दसे ओरैनो न'खौ नायना फैदोंमोन दसे जना थांसै न' ताला बन्द मालिकबो गैया मायबा दोंबा खालामना लांजोबसै जोङो दख'ना गोदानखौ नायदो इनो हेलमेटखौ लाफानांगौ हेलमेटखौ कफि गोदै सोंदों आं जेबो कफाया माने दख'नाखौ बांद्राय मोजां मोनासै आं लोगोफोर माने रेड कालारसो अर्डार खालामदोंमोन आरोना ओमफ्राय कफि कालारसो फैदों मबाइलाव रेड कालार बायदि नुयो रियेलाव खिन्थु कफि कालारसो मबाइलाव जिफोरा गोजा नुखायो ओमफ्राय आसोलाव गोजा नङा कफिसो कफि माने डार्क कालार बारा मोजां मोनासै नाय मबाइलाव बेसेबां मोजां नुयो मालिकानो दासो इसा गैया जोंनिया ओंखाम जाना थांसै बेदरजों नङा एख' नङा एख' नङा दे आंना लोगो सासेया अमा बेदर जाया आरोना माने मिन्थियामोन इयो बेदर जाया होननानै ओंखायनो जोङो दखानाव दावदै लानो थांदोंमोन आरोना ओमफ्राय आरो आं खनसे सलायना नायनि हर स्कुटिखौ होननानै सलायदोंमोन बांद्राय रोङा सलायनो थेवबो सलायनो होननायखाय सलायनो होबाय गोथाव जायो जाया मोनथिला एवनानैसै लोगोफोर थांसै रङिया सफैबाय जों दा लोगोफोर न'आव थांबाय थानोसै ओमफ्राय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामबाय थाला एसेयावनो दोनथ'नोसै माने माथो देखायबाय थानो आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय